guys, गिबियाव नोंथांमोनखौ आंनि YouTube channel बानायग्रोनो थाबाय। So guys, आं माने दिननिफ्राय YouTube channel आगारनो होबाय आरोना, माने दिननिफ्राय माने ब्लग खालामनायखौ स्टार्ट खालामसिगोन। So guys, आं आसा खालामो माने नोंथांमोना आंखौ नङा होमबा हेल्प खालामगोन, बेखौ आं आसा खालामनाय थाबाय। आरो उपायथ' गैया नङा होमबा, बर' हेल्प खालामासो हेल्प खालामनो। So guys, आं माने हिन्दीआव ब्लग खालामो आरोना, हिन्दी एसामिस ब्लग खालामा, अनलि बर' हेल्प खालामो। माने आंनि ब्लग खालामनायनि जाहोनानो जाहैबाय मा बुंगोन दा, उनाव जाहाथे आंनि भिडिअ'आव जास्ट दिनै माने आं फार्स्ट भिडिअ लाबोनाय जाहोना माने आं गावनि इन्ट्र'खौ होनाय आरोना, माने आं दिननिफ्राय ब्लगखौ खुलिबाय, माने ब्लग खालामनायखौ स्टार्ट खालामसिगोन, माने बेनोमोन आरो आंनि इन्ट्र' दिनै फार्स्ट भिडिअ लाबोनाया। आं मानो थाखाय ब्लग खालामो बेखौ उननि भिडिअ खोन्थागोन आं नोंथांमोननो, मा सिस्टेम ब्लग खालामगोन आं दायो खोन्थागोन नङा होमबा। आंनि ब्लग खालामनायनि जाहोना जाबाय माने मा सिस्टेम, आं माने बांसिन ट्रेभेलिं ब्लग खालामगोन आरोना, माने जायगा माने एक्सप्लर खालामगोन आं, माने फिसा फिनला जायगाफोरखौ माने आं बांसिनै देखायगोन नोंथांमोननो। स' जुदि नोंथांनाव जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो, स' गाइस प्लिज अननानै साबसक्राइब खालामनांगौ नङा होमबा, आरो लोगोफोरनोबो एसेबाबो शेयार खालामदो। उपाय गैया, बर' हेल्प खालामनो नारा नोंथाङाबो। जुदि नोंथाङा जुदि आंखौ हेल्प खालामो आरोना, स' जुदि हेल्प खालामबा आं खालामना लाखियो ओरैबायदि भिडिअ लाबो माने बुंनाङा आरो, आंनि साननाया ओरैबायदि सानना दं आं, माने जुदि नोंथाङा जुदि आंखौ हेल्प खालामो आरोना, गुबुनफोरबायदि जेरै बि-बयस नङा होमबा बायदिसिनाफोरनि भिडिअआथ' बहुत मोजांखा नङा होमबा, नायनानै इन्टारेस्टिं मोनो। स' आंबो बेबायदिनो एसेबाबो नङा होमबा नोंथांमोनखौ गोजोन होनो हानाय भिडिअखौ लाबोनो सेस्था खालामोन। स' दायो आंनो मा नांगौ, नोंथांमोननि हेल्प नांगौ। जुदि नोंथाङा जुदि आं हेल्प खालामो ना, आं आरो बेखिनि भिडिअ लाबोनायखौ जेबो गिया आरोना। जुदि नोंथाङा जुदि आं हेल्प खालामा होमबानिया माहाय गोसो डाउन जायो नङा होमबा। जुदि हेल्प खालामो होमबानिया गोसोआ माने आरो बांसिन माने मा जायो, एकदम उसुखुथु जायो आरोना, माने ब्लग खालामो जायो। जुदि हेल्प होआबाथाय रावबो गोसो जाया ब्लग खालामनो। स' गाइस अननानै प्लिज, अननानै गोसो गोरबोजों अननानै मेगन मेसेबनाबाबो अननानै साबसक्राइब खालाम, लोगोफोरनो शेयार खालाम नङा होमबा। जास्ट आंखौ एसे जौगानो होग्रो नङा होमबा, जेने तेने जौगानो हाबाथाय बिनि उननिफ्राय आं ओरैबायदि भिडिअ लाबोगोन दा बुंसै आरो, जेने तेने जुदि 1K जुदि खालामनो हायोना, 1K नि उनाव ओरैबायदि भिडिअ लाबोगोन आं, ओरैबायदि धामाका भिडिअ लाबोगोन नोंथांमोना हमनो हानाय नङा आरोना। स' गाइस बेनो आंनि साननाया, प्लिज अननानै आंनि चेनेलखौ साबसक्राइब खालामना हो नङा होमबा, बेनो आरो आंनि। हेल' गाइस, माने आं दायो माने गुवाहाटि मोनबाय आरोना। स' माने आं ओइ माबा दिनै माने गुवाहाटि थांदोंमोन आरोना, गुवाहाटियाव माने गारि सार्भिसिं थांदोंमोन। सार्भिसिंआ लेट जालायबाय आंनिया गारिया, सार्भिसिं टाइमखौ मोनामोन, थांनो गाबोन थांगोन दिनै थांगोन बिदि सानबानो बिदि टाइम मोना। ओमफ्राय दिनै माने जेन तेन टाइम लानानै फुंनि 8टा बाजियाव ओंखारबाय आरो, रुमनिफ्राय ओंखाम जायाखै आं, 4:30 उथिदो आरोना, माने डिउटि अफ दं नालाय आंहा। 4:30 उथिनानै आरामसे 8टासोआव ओंखारलांबाय, माबा साहा लोंनानै। ओमफ्राय आं मोनहैदो, आं 8टायाव ओंखारनानै आं आदाबारियाव मोनदो, पुरा 8:30 मोनदो आरोना। माने जाम गैया नालाय आधा घन्टा लायबाय आरो, ग्रोब थांनांगौ ससे थांदो। स्पिडआ माने आधा घन्टा लाया आरोना, आं थांनायनिफ्राय मान गोबाव लाया। माने एकदम गुवाहाटियाव मोनसे बुस्थुआ बहुत दामा, ओरैबायदि जाम जायो माने गुवाहाटियाव 9टानिफ्राय ओरैबायदि जाम, माने नों बहाबा थांबाबो नों जुदि टाइम मथे थांनो माने मोनैया, माने जुदि 7टा बा 6टा बा 8टायाव ओंखारो माने माहाय जेन तेने जामा खमियो आरोना। खिन्थु 9टानि उनाव जुदि नों बहाबा थांनो ओंखारो, बे आदाबारिनिफ्रायनो बिथिं पुरा बुंनो आरो मालिगावआवथ' दा बुंसै आरो, आदाबारिनिफ्रायनो पुरा जाम जालांखायो। स' बेनिखायनो माने आं पुरापुरि फुंनि 7:30 ओंखारलांदो, ओमफ्राय आं 7:30 सिखारनानै, सरि दै आं 7:30 सिखारदो, ओमफ्राय 8टायाव ओंखारदो आरोना। आधा घन्टा लादों आदाबारिसिम, आराम थांबाय ग्रोब आं थांनायनिफ्राय आरोना। ओमफ्राय माबा दखानफोर खुलियाखैमोन माने आं थानायाव, जिहेतु माने सार्भिसिं सेन्टार बे माने माबा दखाना खुलियाखैमोन आरोना। दसे नेनांबाय उफाय गैया, ओमफ्राय उनाव लासै बिथिं आरो माबाया सार्भिसिं खालामनायाव माने बहुत दिर लाबाय, आधा घन्टासो। स' गाइस बे जाबाय ब्रिज आरोना, एक्सुवेलि मिथिखायो नामा ब्रिजखौ, मा ब्रिज बियो, सराइघाट ब्रिज, सराइघाट दालाङा। बेखौथ' आं ससे देखायदों नोंथांमोना नाखौ नायलांदो नङा होमबा, गुवाहाटिनि सराइघाट दालांखौ नुवाखैबा मालाबा बेरायनो फैदोब्रा सराइघाट दालाङाव, फैबा खबर हरदे आंखौबो, आंबो लोगो हमनो थांनो नोंथांमोनखौ मालाबा गुवाहाटि फैबा माने। Yes. Purnima अखाफोर गावदांनो उर्वशी गलाब बिबार नों आंनि बारनानै थार'जि आंनि लांगोनायाव नों आंनि लांगोनायाव र'जि गलाब बिबार जानानै बारनानै थाबाय थानो आंनि लांगोनायाव र'जि आंनि लांगोनायाव। हाजोनिसो जाखोना हायेननिसो जाखोथाय जोबनो रोङाखै माथो दाना न' एसां गोलाव मोनदों ना होमबा।
भिडिअ इमान गोलाव फाइट जालाङा बापरे बार ओरैबा खिन्थु गारि सालायबानो दसेनो दिहुनना आरोना हेल' गाइस स' आरोबाव खनसे नोंथांमोननियाव आसा खालामबावो माने नोंथांमोननि आखाइ खबजोबनानै हेल्प बिबावो स' गाइस आं दायो नोंथांमोननि हेल्प नांगौ आरोना जुदि नोंथांमोना जुदि आंखौ हेल्प खालामो माने आं आरो ब्लग खालामनो सेस्था खालामगोन माने ब्लग लाबोगोन आरोना मोजां मोजां स' प्लिज अननानै नोंथांमोना आंखौ हेल्प खालामदो नङा होमबा नोंथांमोननि हेल्पआवनो आंबो ग्र' जानो हागोनलाय बेनि थाखायनो दायो नोंथांमोननि आं ओरैबायदि हेल्प होदो प्लिज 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 गाइस आंखौ हेल्प खालाम प्लिज 10 1 खालामग्रो फार्स्टआव गाइस जोबसिगोन आरोना दलाङा बारा सम गैला नै जोबसिगोन सराइघाटा जोबसिगोन सराइघाट मोनबाथाय बारबायथाय जालुकबारि मोनसिगोन हमना आरोना आं माने सराइघाटनि आगोलाव थायो आरोना आमिनगाव होननाय जायगायाव स' गाइस आं नोंथांमोननो गुवाहाटिखौ ओरैबायदि एक्सप्लर खालामगोन होनना बुंनो लागिसे जुदि आंनि चेनेलखौ नोंथांमोना जुदि सापर्ट होयोना गुवाहाटिखौ ओरैबायदि एक्सप्लर खालामगोन पुरा पुरि जायगाखौ देखायनांगौ गुवाहाटिखौ माने पुरा फिसा फेनला जेसांखिनि जायगा दं गुवाहाटि बरागाव माबा बेलतला माबा जयानगर माबा बैशिष्ट माबा कामाख्या बायदिसिना जयानगर महानगर पुरा गुवाहाटिखौ नोंथांमोन देखायगोन फिसा फेनला आं थांबाय थागोन आं सप्तायाव खनसे भिडिअ खालामनो थाखाय आं देखायथारगोन जुदि नोंथांमोन सापर्ट खालामनो आंखौ सप्तायाव खनसे भिडिअ लाबोगोन आं प्लिज अननानै बेनिखायनो आंखौ हेल्प खालाम नोंथांमोना गुवाहाटिखौ ओरैबायदि एक्सप्लर खालामगोन नोंथांमोना गुवाहाटियाव माने फैनो हागोन होमबा प्लिज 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 नायलांदो बिखाखौ गावनाय बायदि मोनबाय नोंखौ दसे लोगो मोननानै मादि मैया मैया आंनि गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय मादि मैया मैया आंनि गोसोखौबो नोंनो खावनानै लांबाय जायाबाबो होबायलै आं मोसौनि गारांदो ना बोरमानि गारांदो माने गारि आं नुवा आरोना बेलेगनि गारि ओरैनो भिडिअ खालामदों माने आं खिन्थु माने बेयाव माने गारि सुनायखौ माने सिङाव माने डिलार सिङाव माने भिडिअ खालामनाय माने आरोना दसेल' खालामबाय ससे गारि आं नुवालै गाइस बेलेगनिसो गारिया आं माने भिडिअ खालामनानै देखायदोंमोन आरो माने सुयो खिन्थु माने मा होनो भिडिअ खालामनाया माने बे एलाव गैया आरोना दा भिडिअ खालामनो सासे खालामबाय आरो दसे गारि सुनाय गान्दा बेसोरसो आं मा बुकिलमोन गावनो मिथिया आरोना एनेका गारि फैदो आंनि माथोखौनो खोनाया आरोना खालि गारिनि आवाज हं आं होननाय उपाय गैया गाइस मा बुंदों उपाय गैया दायो मा होनदों माइकबो माने मोजां गैया माइकआ आरो सानथामबो सफैगोन सानथामबा सप्ताह उनाव स' नेक्स्ट भिडिअनिफ्राय माने मोजां खोनागोन आरोना बे माने फार्स्ट भिडिअ आंनि माथोखौ मोजां खोनाला गाइस सरि दे आंनि माबा थाया माने सिगाङावनो आंनि माबिखा नङा होमबा माने बे फार्स्ट भिडिअ आंनिया मोजां माथो फाइन नङा क्लियार फाइन नङा माथोखौनो खोनायाखै माने गारिनि आवाज हं आं मिनिनांबानो मा बुंनो आरो उपाय गैया सरि गाइस जेन नेक्स्ट सप्तायाव मोजां भिडिअ लाबोनासो आं सेस्था खालामो माने उपाय गैया दे गाइस आं मा बुंनो आरो हेल' गाइस स' आं दायो माने जोबनायाव नोंथांमोननि आरोबाव खनसे आखाइ खबजोबनानै बुङो स' नोंथांमोना आं हेल्प खालाम जेसेबां हेल्प खालाम नङा होमबा आं नोंथांमोननो मोजां भिडिअ लाबोनो सेस्था खालामगोन दे गाइस स' आरो आं दा माने जोबनाय मोनसे खोथा बुंनो सानदों माने माबायदि खोथाया जाहैबाय बुस्थुआ आंहा दायो माने मबाइलजों माने भिडिअ खालामगासिनो नालाय आंनि माथोआ माने मोजां फैनाय नङा आरोना माने माथोनि आवाजआ मोजां फैनाय नङा थाब फैनो हागौ स' गाइस आरो सप्ता मोनसे उनाव माने सफैसिगोन माबा माइक्र' मोनसे माबा बेखौ माइकआ फैसिगोन आरोना मोजां खोनासिगोन ओमफ्राय आरो साननैसो उनाव आं गप्र' लानो हागौ आरोना माने गप्र' लानो सेस्था खालामदो स' साननैसो उनाव जुदि माइकआ मोजां फैसिगोन आरो उनाव भिडिअनि कुवालिटिया मोजां फैगोन स' दायो माने जास्ट फार्स्टखाय माने भिडिअ आंनि अहर जानांगौ गाइस दे अहर माने आंनि बुंनाया अहर जानांगौ बुंनायखौ नोंथांमोना मोजां नांगौ फार्स्ट नालाय फार्स्टआवथ' रावबो रोंना फैखाना होमबा उन्दैनिफ्रायसो मानसिया गिदिर जायो स' आं दायो उन्दैयानो दङ जास्ट दिनै माने थाखोआव गाखोहांदों आरोना आंनि इउटुबनि चेनेलावहा फायहांदोंसो माने बेनि थाखाय आंनि बुंनाया माने अहरथ' जानांगौ इस्ट्रुम बास्ट्रुमै माने बुंदो जिखुनु जा बुंदो आरो बुजिगासिनो दायो आं बुजिनाया स' आरोबाव खनसे निमा बिनि उनाव आंनि माथोआ मोजां फैनाय नङा स' थेवबो माथो मोजां फैयाबो प्लिज अननानै शेयार खालामदो साबसक्राइब खालामदो नङा होमबा हेल्प खालामदो आंखौ साननैसो उनाव आं माने मोजां क्लियार भिडिअ लाबोगोन आरो क्लियार माथो लाबोनो सेस्था खालामदों माने सेस्था माने माथोखौल' क्लियार खालामगोन नङा होमबा नेक्स्ट भिडिअआव माने आंनि माथोआ मोजां फैगोन स' दायो जास्ट माने फार्स्ट भिडिअखौ मोजां मोनाब्लाबो अननानै शेयार खालामदो साबस्क्राइब खालामदो दे प्लिज